बोथोर बिगियान बिफाना फैगौ 3 साननि गेजेराव रायजोनि दाब दाब जायगायाव अखा हागोननि सांग्रांथि होदों। रायजोआव बोथोरा गिख्रंथाव महर लागोन। रायजोनि माखासे जिल्लायाव फैगौ माखासे साननि थाखाय बोथोर बिगियान बिफाना येलो आरो अरेंज एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियान बिफाना दिनै क'क्राझार, चिरां, गवालपारा, कामरुप, नलबारि, तामुलपुर, नगाव, कार्बि आंलं, गलाघाट, काछार, करिमगंज, हाइलाकान्दि, लखिमपुर, धेमाजि जिल्लायाव येलो एलार्ट फोसावदों। बेबायदिनो बोथोर बिगियान बिफाना गाबोन एबा 22 जुनाव गवालपारा, चिरां, बाक्सा, नलबारि, तामुलपुर, करिमगंज, हाइलाकान्दि, काछार, डिमा हासाव, कार्बि आंलं, गलाघाट, शिबसागर, डिब्रुगड़, चराइदेव आरो तिनिसुकिया जिल्लायाव येलो एलार्ट फोसावदों। गुबुन फारसेथिं धुबुरी, बङाइगाव, बरपेटा, बाक्सा, नलबारि, कामरुप नोगोरमा, दरं, तामुलपुर, करिमगंज, हाइलाकान्दि, काछार, डिमा हासाव, जरहाट आरो तिनिसुकिया जिल्लायाव 27 जुन खालि येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। लोगोसे बोथोर बिगियान बिफाना उदालगुरि, बिश्वनाथ, धेमाजि आरो डिब्रुगड़ जिल्लायाव 27 जुन खालि अरेंज एलार्ट फोसावदों। येलो एलार्ट आरो अरेंज एलार्ट फोसावनाय जिल्लाफोराव 25, 26 आरो 27 जुन खालि गोबां अखा हागोन होननानै बोथोर बिगियान बिफाना फोरमायदों। बोथोर बिगियान बिफाना फैगौ 3 साननि गेजेराव रायजोनि दाब दाब जायगायाव अखा हागोननि सांग्रांथि होदों। रायजोआव बोथोरा गिख्रंथाव महर लागोन। रायजोनि माखासे जिल्लायाव फैगौ माखासे साननि थाखाय बोथोर बिगियान बिफाना येलो आरो अरेंज एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियान बिफाना दिनै क'क्राझार, चिरां, गवालपारा, कामरुप, नलबारि, तामुलपुर, नगाव, कार्बि आंलं, गलाघाट, काछार, करिमगंज, हाइलाकान्दि, लखिमपुर, धेमाजि जिल्लायाव येलो एलार्ट फोसावदों। बेबायदिनो बोथोर बिगियान बिफाना गाबोन एबा 22 जुनाव गवालपारा, चिरां, बाक्सा, नलबारि, तामुलपुर, करिमगंज, हाइलाकान्दि, काछार, डिमा हासाव, कार्बि आंलं, गलाघाट, शिबसागर, डिब्रुगड़, चराइदेव आरो तिनिसुकिया जिल्लायाव येलो एलार्ट फोसावदों। गुबुन फारसेथिं धुबुरी, बङाइगाव, बरपेटा, बाक्सा, नलबारि, कामरुप नोगोरमा, दरं, तामुलपुर, करिमगंज, हाइलाकान्दि, काछार, डिमा हासाव, जरहाट आरो तिनिसुकिया जिल्लायाव 27 जुन खालि येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। लोगोसे बोथोर बिगियान बिफाना उदालगुरि, बिश्वनाथ, धेमाजि आरो डिब्रुगड़ जिल्लायाव 27 जुन खालि अरेंज एलार्ट फोसावदों। येलो एलार्ट आरो अरेंज एलार्ट फोसावनाय जिल्लाफोराव 25, 26 आरो 27 जुन खालि गोबां अखा हागोन होननानै बोथोर बिगियान बिफाना फोरमायदों।